खुलुमबाय लोगोफोर, खुलुमबाय आरो रायजो राजाफोर। दिनै आंनि बे सोरां लामायाव चेनेलजों आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय। बे भिडिअआनो जादों गिलु बालु आरो गोमोथाव। माबोरै होनना बुङोब्ला, माखासे जोंनि बर' फिसाफोर बा हिनजाव बा हौवाफोर बाहेरायाव खामानि मावनो थांनाय, माने गुबुन जायगायाव खामानि मावनो थांनानै जेनेबा बिमा बिफायाथ' खाथियाव गैला, बिदिनो गोसो बायदि गावनि साननाय बायदि खामानि मावनोसै बा गावनि साननाय बायदिनो जायखौ मोनो बेखौनो गोसो थोनोसै। ओमफ्राय बिनि बेलाजोंनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांजोब। गुबुन सेंग्राखौ गोसोथोनायनि आरो थैनाय एबा बुथारजानाय, आं बेखौ मोजाङै डिटेल्स मिथिजोबा, गामिखौबो मिथिया आरो सिख्लानि नामखौबो मिथिया। आं बेखौ सासे बिथांनि फेसबुकआव मोननानै आं बे भिडिअखौ बानायनानै नागारनाया मोजां जागोन होननानै, नोंथांमोनखौ मिथिहोनाया मोजां जागोन होननानै आं बे भिडिअखौ बानायब्रबबाय। मानो होनोब्ला जों बयबो गोख्रों जानानै थानाया मोजां, जों बयबो गोख्रों जानांगोन आरो गुबुन हारिखौ मोजां मोननायखौ दा फोथाय, गावनि हारिखौनो मोजांबाबो गाज्रिबाबो मोजां मोन। आरो बेबायदि गुबुन जाथिखौ मोजां मोननानै बेफोरबायदि बुथार जालायनाय मोजां नङा। नोंथांमोननिसिम आं बेखौनो बुंनो सानदों। सासे बिथाङा लिरनायजों फारसे मोनसे माबा एमएस फटक नागारना होदों, नोंथांमोना नायनो हागोन नैबेयाव। आरो बिथाङा लिरदों, बिथांनि मुङा जादों फेसबुकआव आगारनाय, बिथाङा जादों फुंखा बड' ब्रह्म। आरो बिथाङा लिरदों, बर' सिख्लाफोर हा मा बिदिनो गुबुन हारिखौ सोमोन्दो लाना थैलांजोबनो सानदों नामा? बुं आरो कमेन्टआव हो। साबैसे सिख्लाफोर नायदों भिडिअखौ? बेबायदि बुंनानै बिथाङा फट'खौ नागारदों। बिथाङाबो दुखु मोननाय फारसेसो बेखौ फेसबुकआव नागारदों, बयबो मोजां जादों होननानै। आंबो बेखौनो साननानै आंबो भिडिअ खालामनानै नागारनाय जाबाय। जों गासैबो गोख्रों जानांगोन, गुबुन हारिखौ दाम मोजां मोननाङा। मानो होनब्ला बिसोर गोबां गोदै गोदै रावजों फुस्लायनानै जों आइजो माखासे सिख्लाफोरखौ गोसोथोनो बरायगोन, नाथाय जों गुबुन हारिनि फाव फान्दायनायफ्राव मोजां मोननाङा एबा गोरलै गोसोजों मोजां मोना। बेखौनो आं नोंथांमोननिसिम खावलायो आरो आं खुलुमो। बेबादि आरो जानाङा, गुबुन हारिखौ दा मोजां मोन एबा मोजां मोननाङा। बेखौनो आं बुंनानै नोंथांमोननिसिम बेखिनि भिडिअखौ बानायनानै नोंथांमोननिसिम आं बेखौनो खिन्थानाय एबा फोरमान एबा मिथिहोनाय जाबाय बे भिडिअनि गेजेरजों। आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो, प्लिज प्लिज गुबुन हारिखौ बेफोरबायदि मोजां मोननाङा होननानै आं गले गले बुङो जोंनि माखासे आइजो सिख्लाफोरखौ। बेखौनो बुंनानै आं एसेयावनो भिडिअखौ बानायना दोननाय जाबाय। बाय।